बर' सावथुन मुलुगनि सायाव गोख्रों बाथ्रा बुंदों मिहिनेश्वर बसुमतारी सारा। खुलुमबाय लोगोफोर, गोजान फुंबिलिनि साफ्रोमनिसिमबो अननाय, मोजां मोननाय आरो गाहाम हामलायनायखौ फिन खेबसेबाव गोसो गोथारै बावहरफिनबावनानै नोंथांमोन साफ्रोमखौबो आंनि इउट्युब चेनेलाव बरायनानै लाबाय। आइ हप नोंथांमोन साफ्रोमबो इसोरनि अननायाव मोजाङैनो दं आरो आंबो बे समाव मोजाङैनो दं। थामहिनबा माइक्र'फन इउज खालामाखै आङो, पुरा भइस अरिजिनेलजोंनो नोंथांमोननो भिडिअ बानायगासिनो आरो भिडिअ शुट खालामगासिनो। भइसआ मोजां फैयाबो जानो हागौ बिकज गगा मोनगासिनो। जियानो जादोला जायफ्रा चेनेलाव गोदान चेनेलखौ साबस्क्राइब आरो भिडिअखौ लाइक खालामनानै आंखौ भिडिअ बानायनायनि थुलुंगा होलांगोन होननानै मिजिंथिबाय आरो लोगोसे भिडिअखौ शेयार खालामनानै हो जाहाथे बयबो बर' रायजो राजाफोरनिसिम सहैयो आरो बयबो बर'नि हारिमु कालचार मोजां मोनग्रा बिथांमोननिसिम सहैयो आरो हारिमुनि सुबुंफोरनिसिम सहैयो। बिकज बेयो स्पेसियेलि बर' कालचारखौ लानानै थारमाने बर'नि हारिमुखौ लानानैनो बिथाङा बिबुंथि लाखिदोंमोन। भिडिअखौ फुल नायजोब, बेनि उनाव कमेन्ट हरनो दाबाव। दिनैहाय गुवाहाटी नोगोरमानि सुंगत कलाक्षेत्रआव सानसेनि हाबाफारि लानानै बर' सावथुन महरगिरि आफादनि बानजायनायाव आरो बिटिआर सोरखारनि अनसुंथाइजों खुंनो लानाय बे हाबाफारियाव बाहागो लाफैनो मोननानै आं खोब गोजोननाय मोनदों आरो मिजिंथिदों बड' सिने आर्टिस्ट एस'सिएशननि दारैहाय जाय थांखि बा हाबाफारिखौ दिनैहाय बावहाय गुवाहाटीनि संकट कलाक्षेत्रआव मावफुंनो लानाय जादों, बेनि गेजेरजों आं सानो जे बर'नि सावथुन मुलुगनि भावगिरिफोर, खनगिरिफोर आरो दामगिरिफोर आरो रिंगु दामसा मुलुगनि बुंनो थाङोबा सावथुन मुलुगजों लोगोसे बेनि जाय सुबुंफ्रा सोमोन्दो दङ आरो बान्था होनायनि जे हाबाफारि लादों, सायख'नायनि जे हाबाफारि लादों, बेनि गेजेरजों मोजां मोनसे रादाब थांगोन आरो जोंनि गेजेरावहाय मोनसे जुजिलायनाय बादायनायनि मोनसे मानसिफोरनि गोसोआवहाय मोनसे थुलुंगाखांनाय फैगोन, बेखौ आङो मिजिंथिदों आरो आं सानदों जे बे बड' सिने आर्टिस्ट एस'सिएशननि दारैहाय दिनै 2022 मायथाइयाव 6थि बर'नि सावथुन बान्था फोरबोखौ जेरै खुंदों, बेयो जेब्लाबो खुंबाय थालांनो हाथों आरो खुंनांगोनबो आरो बेजों मोनसे थुलुंगाखांहोनाय जायो जोंनि महरगिरिफोरखौ, जायफ्रा माने सावथुन मुलुगाव बिहोमा होबोदों बा भाव लाबोदों, बिथांमोननि जि मोनसे बिहोमा होनाय बेखौबो मिथिसार होनायबो जायो आरो जोंनि रोंनायनि जि मोनसे बुंनो थाङोबा टेलेन्ट, बे टेलेन्टखौबो दिन्थिनायनि जि मोनसे गेजेरजों बान्था मोनफैलायनो हादों, बियो जोंनि गेजेराव गमामायैनो फैगासिनो थानाय इयुन जोलैफोरनो मोनसे रादाब होगोन जे जोङो बर'नि सावथुन मुलुगनि गेजेरजोंबो जोंनि हारिमुखौ जेरैहाय फोथांनायजों लोगोसे गावनि थांना थानायनि जिउ राहा बेखौबो जों जे नाजादों, थांनानै थानायनि लामाखौबो मोननो थाखाय बा नागिरनो थाखाय बे मोनसे थुलुंगानि मोनसे आयदा जागोन आरो आं गोजोननाय मोनदों जे बर'नि गेजेराव माखासे मुंदांखा आगुनि जायफोर थुनफावथिना सोरजिबोदों बा सावथुन मुलुगजों सोमोन्दो गोनां सुबुंफोर, जेरै जोंनाव बड'सा मानगोनां बिथांमोन आरो लोगोसे रहेन्द्रनाथ ब्रह्म मानगोनां बिथांमोन आरो बर' थुनलाइ आफादनिनो आगुनि आफादगिरि तरेन बर' सार बिथांमोना सावथुन मुलुगजों सोमोन्दो गोनां सुबुं आरो खनगिरि बर'नि मुंदांखा देंखोगिरि बुंनो थाङोबा आब' सुलेखा बसुमतारीखौ आं दहाय नुनो मोननाय जादों, बान्था आजावदों सुलेखा क्रिएसननिफ्राय, बिथाङाबो बान्था आजावनो हानाय जादों आरो देंखोगिरि फुंजा मुसाहारिमोन सौफैनायखौ आं नुनो मोनदों आरो बिदिनो गोबां बर'नि महरगिरिफोर बेवहाय बाहागो लाफैदों, खालि बिटिसिनिल' नङा, बिटिसिनि बायजोनिबो माने दुलाराय आसामनिनो बुंनो थाङोबा खना खनला मोनफ्रोमबो जिल्लानिफ्राय बेवहाय बाहागो लाफैदों। बेयो मोनसे मोजां जोंनि थाखाय रादाब माने सुबुंफोरनि गेजेरावहाय थांगोन होननानै आं फोथायदों। जों नैबे समाव खोनानो मोनदों नोंथाङाबो माखासे दिनै सावथुननि सायाव जेनेबा लिरनाय बे बेसेबांसो? आं सावथुननि सायाव लिरनायनि माबाथ' आंथ' मेथाइसो नाजादों, सोरजिनो नाजादों। अडिअ केसेट माबाखौहाय हगारनाय जाहैबाय, मोनब्रै आङो दासिम माबाबाय, गासै 100नि खाथि थांबाय आं मेथाइ सुजुनाया, रोजाबहोजोब्बायबो आरो जारिमिन अडिअ प्रडाक्सनाव फारि फारि नायबा मोनगोन, सार्च खालामोबा जारिमिन अडिअ प्रडाक्सन गासिबो हगारनाय जादों। बेखौ आङो खौ बुंबाय थादों, खावलायबाय थादों, नाजानो सानदों, समफ्राबो खाब जाया जायो, दा सोरखारनि मानसिबो जाहैबाय हिसाबै थेवबो नाजानाया थागोन। आङो
बयनिबो खावलायनायखौ एसे रैखा खालामनो नाजानो साननाय जादों। बे बेसेबां जाफुङो बेखौ उनाव मोनथिनो मोननाय जागोन। गोजोन्थों।